खुलुमबाय दिनै जोंहा मावफुं आफादनि जथुमा दंमोन आरो बे जथुमायाव जोङो गुबैयै जोंनि गुरु आफा जगेश्वर ब्रह्म रुंसारि जानानै थांनाया बावाखै थांनाय 28 सेप्तेम्बराव बाबाया रुंसारि जालांदों आरो बिनि श्राद्ध खुंनायजों लोगोसे जोंनि नैबे सेथि मावफुं आफादखौ फज'फानाय जादों आरो बेवहाय जोङो माखासे मानि आयदानि सायाव सावरायनाय जादों आरो खोब मोजाङै सावरायदों। गिबियावनो जोङो बे आफानिनो श्राद्धखौ बोरै खुंगोन बे खुंनायनि सायाव सावरायदों आरो मोनसे थि थारिखखौ लानाय जादों। जोङो फैगौ डिसेम्बरनि 13 अक्ट'आव बेखौ माने खुंफुंगोन आरो बिनि थाखाय आरसि हिसाबै बराय आफाद हिसाबै सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादखौनो दायथ' हरनाय जाबाय आरो बिनिफ्राय जोङो बेयाव लोगोसे लाबावदों बेयाव सानसेमानि प्रग्राम थागोन आरो बे प्रग्रामाव जोङो गासैबो बर'नि हारिमायारि आफादफोरखौ लिंथुमजोबगोन लोगोसे गुबुन रावारि धोरोमारि मानसिफोरखौबो बेवहाय लिंनाय जागोन आरो आसाम सरकार आरो बर'नि मोननै पलिटिकेल आफाद बे मोननैखौबो लिंनाय जागोन जेरैहाय जों दा UPPL आरो जोंनि बे BPF बे मोननैखौबो लिंफानाय जागोन। बाखि राजखान्थि हान्जा BJP बेफोरथ' थांसिगोन BJPआ माने आसाम सरकारखौनो लिंखानाय जाबाय आरो ओरैनो लकेलाव दङ कंग्रेस जोंहा रिपुन बराया दाखालिबो खबर लाहैदों गतिके बे गासैबो माने पलिटिकेल पार्टि बर'नियावसो मोननैल' जेनेबा बाद बाखि कंग्रेस BJP जत' दङ खाथियाव AGPबो दं बिसोरबो थांगोन आरो लोगोसे आफाखौ जायफ्रा मोजां मोनो गावनि ओनसोलनि जायफोरनाखि सत्र मा होनो सत्रधारि बा सत्रआव थाग्राफोर सत्रधिकारि आरो सत्संगि आरो बिश्व हिन्दु परिषद आरो बिनिफ्राय कल्याण आश्रम आरो हेरिटेज फाउन्डेसन बेफोर गासिबो बेयाव नुजाहैनायनि माबाखौ लादों आरो जों बेखौ आलासि हिसाबै बरायगोन। बेसेबांसो बावजालांदों बाजेटआ जों दासिम बेवहाय बाजेटखौ टटेल बाजेटआ ओरैनो पेन्डेल टेन्डेलखौथ' दिनै हमाखै खिन्थु पेन्डेल टेन्डेल लानानै 12 लाखसो जाहैगोन आरो गासै। दा जगेश्वर बाबा बिथां माखासे गोसोखांथिनि सायाव माबाफोर गेदेर खामानि मावनो थाखाय थांखि लादों? थांखियाथ' बिराद गिदिर थांखि दङ। जोङो गिबियाव बिनि गोसोखांथि हिसाबै मोनसे गोसोखां बिजाब जायखौ जोङो मा होनना बुङो स्मृति ग्रन्थ होनना बुङो हारसायाव बर'नि मा होनना बुङो गोसोखां जारिमिन ना मा होनगोन ना मा होनो बिसम्बि गोसोखां बिसम्बि बे बिसम्बिखौ जोङो गुरु बाबा जगेश्वर ब्रह्म मुङै दोनदों बेखौबो बेवहाय सेबखांनाय जागोन आरो बेवहाय बिभिन्न धोरोमनि आर्टिकेल फैगोन बेयाव आरो जोङो ओइदिनखालि मोनसे सावरायमेल फज'दों बेयाव 3 घन्टानि आरो बे 3 घन्टायाव सानैल' जोंनि गोदोनिफ्राय नांबोबाय थानाय देहाया मोजां नङा फैगोन ना फैगोन मिथिया घनश्याम बसुमतारी होननाय बै समनि सेक्रेटारि आरो गुरु आफाजोंनो समब्रा समब्रि बैसोनि मानसि आरो बे बहुदखिनि खोथा मोनथिगौ आरो जोंनि दानि गोदानै गायसनजानाय गुरु आफानि जायगायाव मासि लानाय गाहाय प्रसारक हिसाबै गायसनजादों दिनै मनरन्जन ब्रह्म आफा बे आफायाबो बेनि सासे रिसर्स पार्सन हिसाबै बाहागो लागोन। बोसोरारि जथुम्मा हिसाबै बोसोरनि जोबनायहालागै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा फाथियो दा देग्लायनि बेलायाव बा कभिडनि बेलायाव बे बेखौ माबायदि देग्लायनि बेलायाव कभिड दा पेन्डेमिक जिथु सिटुवेसन बेयाव एसे प्रब्लेम जादों जायाखै नङा बेवखायनो जोङो एबार बेखौ कनभेनसन हिसाबै खुंनायनि लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बियो खुब सम्भब जानुवारि 9 आरो 10नि गेजेराव जागोन आरो बेखौ गसाइगावआव लागोन बेयाव माने एथ' मानसि जानाय नङा प्रत्येकटा जिल्लानिफ्राय जों खुब लिमिटेड हिसाबै लिंहरगोन जिहेतु बे कनभेनसन होननानै बेनो
गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि थैनायनि उनाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादाव माबायदि थासारि बा बिथांनि जिउ गोमानाया माबायदि गोहोम खोख्लैदों बेखौ नोंथाङा फोरमायनो गुरु आफानि हरखाबै रुंसारि जानायाथ' साफ्रोमबो ब्रह्म धोरोम सोद्रोमाफोरनि गोसोआवनो जोबोद दुखु गालांबाय। जाय आफाया उन्दै गेदेर बोराइ बेन्थ' गोरिब धनि रावखौबो बिजिरालासै बयजोंबो खाब जानानै बियो रायज्लायो, मान होनाय, फोरोंनाय, बिनि जिथु दिथा जायखौ जोङो फोरोंनाय होनना बुङो, बे फोरोंनाया मानिनो गोनां। आरो दिनैसिम जों दा बर्थमानाव आरो गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि उनाव बिनि अनगायै बेबायदि माने गुरु जों मोनाखै जायानाखि अहंकार होननायानो गैया। समस्त जगतनि धोरोमखौ बियो बासिया, बयजोंबो बियो खाब जायो आरो बयनावबो बियो थांनानै खामानि मावनो हायो आरो बयजोंबो आदान प्रदान आरो बयखौबो बियो मोजां एप्रचिं खालामनो हायो। फैबाय थानाय समफोराव बेफोरबायदि दैदेनगिरि बा गुरु सोरजिनायाव माबायदि खामानि मावो? बेखौथ' जों नै दा दिनै जोङो जायखौ जोङो आफानि मासिखौ खालि जानानै थानाय हिसाबै जों बेखौ सुफुंनो थाखाय इनचार्ज हिसाबै दिनै लाथ'बाय आरो फैबाय थानाय जोंनि जिथु कनभेनसन जागोन बेवहाय जों बेखौ फुल प्रेजेन्ट खालामहैगोन। दिनै जोङो डिपुटि चिफ जायखौ जोङो लेङाइ गाहाय फोसावगिरि होननानै बुङो मनरन्जन ब्रह्म आफा, बे आफाया दिनै बिनि मासियाव दङ आरो बेबो रोंद्रायै नङा। फैबाय थानाय बोथोराव हयथ' बियो आरोबाव बहुद गोरों जागोन आरो आफा बायदिनो खामानिखौ मावगोन होननानै जों मिजिंथिनो हायो। आरो बेजों लोगोसे जोङो बिनि उनाव आरो लाबोबावदों, जोंनाव दङ गोरोङानो दङ, बिनि डिपुटि चिफ एबा लेङाइ गाहाय जिथु मासि, बे मासिखौ रहेन ब्रह्म नार्जारि होननाय जोंहा सनितपुराव दङ, बे बाबानो दिनै होनाय जाबाय।